गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायबाय लोगोसे नोंथांमोना गासैबोथ' जिअ सिम एबा जिअ सिमखौ इउज खालामो गोबां सुबुङानो नाथाय जिअ सिम एबा जिअ मबाइलाव जिअ डिभाइसआव मबाइल फनाव गोदान मोनसे भाइरास फैदों जाय भाइरासनि मुङा जाबाय एक्स हेल्पार बे भाइरासआ नोंथांनि जिअ सिमाव गोरलैयैनो एबा नोंथांनि जिअ मबाइलाव गोरलैयैनो हाबनानै नोंथांनि गासै डकुमेन्टखौ नोंथांनिफ्राय लांनो हायो बेनिखायनो साइबार सिकिउरिटि फ्रम सिमेन्टेक्सआ फोरमायदों जे नोंथांमोना जिअ सिम आरो जिअ मबाइल जायफोरा सलायो एबा बिथांमोनखौ अराय सांग्राङै थानो थाखाय बिथोन होनाय जादों लोगोसे बे भाइरासआ ओरैबायदि एपिके डाउनलड नोंथाङा जेब्ला खालामगोन बे एपिके डाउनलडआव नोंथांनि बे भाइरासआ फैनो हागौ नाथाय नोंथाङा प्ले स्ट'रनिफ्राय जेब्ला डाउनलड खालामगोन अब्ला नोंथाङा बे भाइरासखौ नुनो मोननाय नङा नाथाय थार्ड पार्टि एप जायखिजाया नोंथाङा डाउनलड खालामबा बेयाव एपिके एप्सआव नोंथांनि बे भाइरासआ हाबनो हागोन नाथाय बे भाइरासनि मोनसे गाज्रि गुन दङ नोंथाङा बे भाइरासखौ हाबनायनि उनाव जेब्ला डिलीट खालामगोन अब्ला नोंथांनि बे भाइरासआ डिभाइसनिफ्राय डिलीट जालायनाय नङा आरो डिलीट खालामनायनि उनावबो हारसिंनो बे भाइरासआ इनस्टल जाफिनो लोगोसे बे भाइरासआ दिनैनिफ्राय 1 मान्थ सिगां 45,000 सुबुंनि जिअ फन एबा जिअ सिमाव बे भाइरासआ हाबदोंमोन आरो बे भाइरासखौ नोंथाङा जेबो नुनो मोननाय नङा एबा बे भाइरासनि जेबो फाइल नुनाय मोननाय नङा आरो बे भाइरासआ एपिके फाइलनि आरो बे भाइरासआ अरायबो हाइड जाना थायो एबा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायदो नोंथांमोनाबो जिअ सिम सलायोबा अब्ला जिअ मबाइल फन दङबा नोंथांमोनाबो बेनि थाखाय सांग्रां जाना थानाया मोजां भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे गोदाननि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांदो गुबुन मोनसे नेक्स्ट मोजां टपिक लानानै अब्ला दिनै एसे नोंथांनिफ्राय बाय